Good morning लोगोफोर दायो जोङो दंफैयो IIT road GNRC roadआव माने मर्निं एक्सारसाइज खालामफैदों आरोना नै बिराद गारि एकदम हाइवे क्रस खालामदों आरो जोङो दायो हाबबाय जोङो नै IIT roadआव हाबबाय जोङो हेलौ लोगोफोर खारखांबाय दायो जोङो IIT roadआव नै ब्रिजआव दङ जों दायो नै आइगाटरि स्टेशन गेस गारि खारखांबाय सरे दायो ब्रिजआव दसे एक्सप्रेस खालामलां दसे रावखौ साय स्ट्रीट लाइट दोबा बिराद मोजां सारि सारिथा खारबोबाय फार्स्ट खारदोंना दिनै बिराद मेंदो आइगाटरि स्टेशन बियो ब्रिजआ मावलायो माथो माबाना स्प्रिं गेटआ नै दाख्लै नुदोंमोन ना बे गेटखौ दिनै बेसिम थांला बेयावनो दसे एक्सारसाइज खालामनो सासेया लाइटआ बिराद मोजांलै स्रां स्रांनो दसे एक्सारसाइज खालामसै माबे नांखो सार माबे नांखो गारि फैलायबायलै एक्सारसाइज खालामनि दसे हाजोआवहाय राइथिंनि आइथिं मावखायो ब्रिजआ Pasai. Hah? Baik pasai. Ini Baik pasai indra. एक्सरसाइज कर ले दायो बेनिफ्राय थांफिनलायनोसै
रुमाव बानायनोसै आरो दसे एक्सारसाइज मोननैसो एक्सारसाइज खालामसै लोगोफोर मोननैसो एक्सारसाइज खालामबाय दायो आरो रुमाव खालामलायनोसै मर्निं दा खैथा जाखोलै 5 जाबाय दा थांसै दिनैसो फार्स्ट खारदोंना बेसे 1 किल'मिटार खारदों जोङो 1.5 किल'मिटारल'सो खारनो हाबाय जोङो बा बिखायाव ओरैबायदि आलौदो फार्स्ट खारदोंना दिनै बोसोरनि उनाव लाइटआनो बिराद मोजां खालै थांनोनो बालायलाङो ओइ उनथिं गारि गंसे लाखिना दोनगासिनो दायो जों थांनि गारि फैदों गारि बे खन्दाव लाइट गैया नै बेनोमोन लाखिना दोननाया लामायाव थांनि लाइटनि थाखाय बिराद मोजां नुयो थांनोनो बायो नै लामाया बिराद मोजां मोनलै लोगो खारनोथ' हाला दा मेंजोब्बायना लाइट आन्दायजोब्बाय आन्दायबायलै लाइटदो सोर मादो मिथिला ओइ सासे बोराय खारगासिनो इयाव थाब हाबहैनोसै रुमाव नेबाय थाला सान्दुंखौ हरसे खामानि जायो नामा बेयावलाय ओइ हरसे खामानि जायो नामा स्टेसनाव ट्रेनखौसो फाहामदो ट्रेन बानायगासिनो फाहामगासिनो मैया जुथा गोदान बायदोंमोन बिदि खारनायलाय नै लोगोफोर जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअआ बारा गोलाव जायासै लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर थेंक्स फर वाचिं गाइस मर्निंनि साहा लोंखांबाय बावगारलायलांदों माने भिडिअ लानो लोंखांबाय बेयावनो जों लोंलाय जालाय खालामबाय थानाय जायो आरोना साहा थाफोरखौ ओमफ्राय बिथिंथ' बिराद मोजां गारि दोङो इनो दायो मा गारि होनो मिथिलायलांला खोनायाखै मा होनदो साहा लोंखांबाय दा फैसा होदो गारिफोरा नै जिप ओमफ्राय बिथिं दङ मा गारि आं मिथिलायलांलालै बिराद मोजां दायो फैसा होबाय जोङो साहा लोंदोंमोन बे दखानावनो जों साहा लोंबाय थानाय जायो सिंग्रा टिंग्रा सोब मोजां मोनो आरो फ्रेस रेड र'ज हटेल नै गारिफ्रा बा बिराद मोजां गारि आयो जयगुरु आमिनगाव बड'सा फैगोन हर मबाइलखौ नै गारिया जयगुरु आमिनगाव सोरांबाय थांफिनसै दा रुमाव नै आंनि उनथिं नै बिराद दामि गारि रेड र'ज बेयाव थाबाय थाखायो आरोना इयो गारिया जों लोगो मोनबाय थायो नुबाय थायो बेफोरबायदि गारियाव बेरायनो मोननाय बा रेड र'ज हटेल रेड र'ज बियो सोरबाफोर थाफैबा थाफै मोजां जानो हागौ जेकेट टायारनिबो माबा दङ ना बेयाव स्ट'र दङ लोगोफोर थांलायबाय रुमाव गोदाव सोराव हाजो सेरावसो थायो ब्र नों उदियाव गाखोना बोरै नांखो उदियाव गाखोनानै ना गाखोनाय बायदिखौ नाङा आरोना ओरैबायदि स्मुथ माने जनायफोरा जाम्पिंबो जाया ने लाइभआव गाखोफेरबाय खिन्थु लाइभआव फार्स्ट गाखोफेरबाय आरो स्टारिंआथ' मजा स्मुथ आरोना बिराद मोजां नाङो थानाय अदिया अट'मेटिकबो आरोना अट'मेटिक माने ड्राइभ खालामो गावनो ओमफ्राय मैयाल'सो सार्भिसिं खालामनाय जादों ओरैबायदि ओमफ्राय जिबाव गाखोना बोरै नांदों जिबाव एसे बारल'योलै ने बारल'यो माने एसे बहाबा गोजौआव गाखोना थानाय बायदि नाङो आरोना साखाया अफरदिंनि जायो नालाय एकदम बबेबा समाव बारल'यो आरो गाखोबाय दै खिन्थु मालिकआ मोजांखाय जोंखौ लांफाबायलै मोजां नांबाय बाला दसे गाखोना एकदम केमेरा मोजां नङालै आंना थांलायनोसै लामायाथ' जोंना सिखावनिसो